सोरबाया बिराद मोजां खोथा बुंदों दि जाफुंसारनायनि हान्थिनायाव सान्दुङा साना जोबोद मदद होदों। जाफुंसारनायनि हान्थिनायाव सान्दुङा जोबोद मदद होदों। नङाब्ला साया सायख्लुम मोननाय मोनब्ला माब्लाबानो उन्दुलांसै। हाय गाइस, आं सिमान बड'लेण्ड खबर चेनेलाव मोनसे सल' खोन्थानो सानदों। सासे गथ'आ सामार भेकेसनाव बिबौनि न'आव थांदोंमोन आलासि जानो। दा बे थांनानै बिबौनाव सोंदों, बिबौजों रायज्लायनायाव, आबौ मानसि गिदिर जे बुङो, माने महान मानसि जे बुङो गिदिर, बिसोरो मानि थाखाय गिदिर, मा मावनानै बिसोरखौ मानसि गिदिर होननानै बे गथ'आ सोंदों बिबौनाव। ओमफ्राय बिबौआ आदसा होनबाय। दाना बिबौआ थौ होनबालाय सानैजों बाजाराव थांनानै बिफां फांनै लानानै फैनो थांबाय, लाना फैबाय। बिफांखौ मोनसेखौ न' सिङाव माबायाव गायबाय, टाबाव। बेनिफ्राय टाबाव गायनायखौ न' सिङाव दोनबाय, ओमफ्राय मोनसेखौ हायाव, लांदाङाव हायाव गायबाय, माने न'नि बाहेरायाव हायाव। दाना तखन गथ'नाव सोंबाय जे आदसा बे फांनै बिफांनि मादाव बबे बिफाङा माने मोजाङै देरगोन, गिदिर जागोन होनना बुंबाय गथ'नाव। गथ'आ बुंबाय बे न' सिंना गिदिर जागोन बुंबाय। मानो? गथ'आ बुंबाय मानोना बेहा माने न'आव मोनसे रैखाथि दङ, जेबो बेखौ रावबो नस्थ' खालामनो हानाय नङा, बिदि बुंबाय आरो गथ'आ। बिबौआ आदसा होननानै थाबाय। ओमफ्राय थिग नेक्स्ट बोसोराव आरो गथ'आ बिबौनाव आलासि जानो थांबावलायबाय सामार भेकेसनाव। तखन आबौ सोरबादि मानसिफोरखौ मा मावनायनि थाखाय मानसि गिदिर बुङो आंनो खोन्थालाय एबार होननानै बुंबाय आरो सोंबावबाय। बै समावथ' बिफां गायनानैसो देखायदोंमोन नालाय, जेबोथ' बुंथ'वाखै। तखन आदसा थांनाय बोसोराव बिफां गायदोंमोन ना, बे बिफाङा नों नायलाय होनना। बे न' सिंनिखौ नायनानै, आबौ न' सिंना देरबायथ', मोजां, बिराद सुन्दर नुबाय जाबाय। ओमफ्राय दाना उनाव आदसा देरबाय, बे बाहेरानि बिफाङा नायलाय होननानै। बाहेरायावबोथ' गायदोंमोन ना, बे नायलाय होननानै। ओमफ्राय नायबाय, बे बेबादि बिफांथ' नुवासै। बेथ' न' सिंना जेनेबा जेसेबांखिनि देरदों बेजों समान गायनाय, बेबायदि मोनसे साननानै नागिरदों। ओमफ्राय तखनथ' नुवासै। आङो दाना बिबौनाव बुंबाय, आबौ आंथ' बे धरननि बिफां नुवासै बाहेरायाव, गैलांदां होननानै बेबायदि बुंबाय आरोखि। तखन बिबौआ बुंबाय, बे बेसेबांबा गिदिर बिफां नुनाया बेजों समान गायफानाय बिफांमोन होनबाय आरोखि। गथ'आ आयौ एथ' गिदिर देरबाय। तखन बिबौआ बुंबाय, बे मानो गिदिर देरदों मिथिगौ? बियो बेखौ गायनाय समनिफ्रायनो बियो अखा सहायदों, बार सहायदों, सान्दुं सहायदों, गासिखौबो बे सहायजोबदों। आरो बिनि बे सहायनायानो बेखौ देरनायावबो जौनायावबो मदद होदों। बेनि माने गोख्रों मोनसे बिफां महर मोनो। होमबा बे महान जादोंना जायाखै, माने गिदिर बिफां जादोंना जायाखै? दा बैथ' बहा फिसासो, बे बोसोरसेयाव बेसेबां गिदिर, होमबा गिदिर जाखोना जाया? बे गिदिर बिफां ना बे दा? थिग गिदिर मानसियाबो जिखुनु हेंथा, जिखुनु समस्याखौ सौसिलांनानै माने बे गियाल'ना, माने बे जेननाय लायाजासे बे मावसोमनानै जुजिनानै बियो साक्सेस जानो हायो। आरो जाय साक्सेस जायो बिसोरखौनो माने गिदिर मानसि मोनो। आरो गिदिर मानसि जानोबा नोङो माने जेबो हेंथा गैयाजासे गिदिर मानसि मालाबाबो जानो हाया। अनेक हेंथा मोनगोन, अनेक बादा बिगिनि फैगोन, बेखौ नोङो सहायजोबनानै सोरखिथारलांनांगोन, होमबासो नों सासे मानसि गिदिर जानो हागोन होननानै बे फिसौनि सिगाङाव बुंबाय। दा बेनो, बे सल'निफ्राय जों बेखौनो मोनथिनो हादों जे मानसि गिदिर जानोबा बा जोंनि थांखिखौ जाफुंहोनोबा जोंबो मोनफ्रोम हेंथा हेंसिखौ जों जुजिनानै देरहानांगोन। होमबाना जोङो सासे साक्सेसफुल जानो हागोन। होमबाना नोंनि
नाजानाय बायदि नोंबो सासे माने साक्सेसफुल मानसि जानो हागोन। नोंनि थांखिया गिदिरथारबा नों गिदिर जानो हाबाय आरो नोंनि थांखिया जुदि बारा गिदिर नङाबा नों बे नोंनि नाजानाया जेबायदि नों एसेबां जानो हागोन। दा गिदिर मानसि जानोबाथ' गिदिर गिदिर समस्याफोरखौ नोङो माबानो हानांगोन, टेकेल खालामनो हानांगोन, बेखौ नोङो देरहानांगोन बेनिफ्राय। दा ओंखायनो माने मोनसे खोथा दङ जे नों जुदि आरामै सोलिलांगासिनो दङबा, हेंथा हेंसि गैयाबा, नोङो बेवहाय बारा बिदि फुरथि थानो नाङानो। तखन मा नोङो समस्याखौ, प्रब्लेमखौ नोङो क्रियेट खालामना लानांगौनो। माने बे प्रब्लेमखौ नोङो माब्रैबा सल्भ खालामनो हागोन, बे प्रब्लेमफोरखौ नोङो सल्भ खालामनो सुजुग लानांगौ जाहैदों। प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगौ। होमबाना नोङो माने जिउआव बेसो आरोखि जिउनि मजाया। आराम नोङो जुदि जिउखौ दैदेनलाङोबा जेबो हेंथा हेंसि गैया, बेनो बे मा जागोन जिउथ' बाहाय मा दं बाहायलाय, जेबो मजा गैया। खिन्थु नों प्रब्लेम सल्भ खालामनो माबा मोनसे नोङो गिदिर दायित्व मोनोबा, नों जुदि एक्सेप्ट खालामोबा, औ आं हायो, आं मावगोन, आंनो दायित्व होबाय जेला आं मावगोन। आरो ओरैबायदि माने मोजां खामानिखौथ' समाजनि थाखाय मोजां, बयनिबो थाखाय मोजां, बेफोरबायदि खामानिखौथ' नोङो मावखाथारनांगौ। माने बेखौ नोङो गावसो आवगोलनानै मावनांगौ। खालि बुंनानै लानानै दरखार गैया, मावनायजों दिन्थिनांगौ जे बे खामानिखौ माने मावनानै नों दिन्थिनांगौ जे नोंनो लिड खालामनांगौ जे नंगौ बेखौ आङो माने मावनानै माने बेखौ साक्सेस खालामनांगौ, बेखौ बे जानांगोन। होमबा नोङो, नङाबा नोङो जुदि प्रब्लेमाव थाङालां होननानै मा खस्थ' लानो दरखारब्रा, आराम आहा सोलिगोन बिदि सानोबाथ' नोङो एरखेखागोन। एरखेनाय माने नों आरो मा माने मानसि गिदिरनि नों मा लिस्टआव फैनाय नङा, नोंनि लिस्टआ मानसि गिदिराव फैनाय नङा। दा नोंथांमोनहा बे चेनेलखौ निस्सय माने मोजां मोनो आरो नोंथांमोना खोनासंनानै गोजोनो। दा नोंथांमोना आंखौ बेबादिनो आंनि बे भिडिअफोरखौ नायनानै आंखौ माने थुलुंगा हो। आरो बे चेनेलखौ जुदि गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। आरो सिमाना जेब्लाबो मोनसे खोथा बुङो जे जोङो बयबो माने जिउआव माबा मोनसे गिदिर थांखि लानानै समाजनि, राष्ट्रनि, बयनिबो न'खरनि मोजांनि थाखाय जेब्लाबो जोङो माने खामानि मावनांगौ। आरो बेबायदि खामानि मावनोबा खिन्थु नोंहा मोनसे आदर्श थाथारनांगौ। बे आदर्शआसो नोंखौ नोंनि बे थांखियाव नोंखौ माने आवगायहोलांगोन। बे आदर्शआ नोंनो लामा खिन्थालांगोन। दा बे आदर्शआ माने सासे मास्टार नांगौ होनोना, दा मास्टार गुरुखौ जोङो बयनोबो दरकार। बे जाहैबाय आदर्श। एसेनोसै, गोजोन्थों।